একদম बेलायखिनो चिनि जों खाथं थगो चिनि वेस्ट जुनालनि आन्दाराव दिनै मान्दाय ताइ हेजामारा साब जुनालनि बिसिङाव गोबां मा बिसिव माने भिलेज कमिटियाव जों दिनै गोबां मा डेभेलपमेन्टनि सामुंनो फैयो जों दिनै गुरि नायखा चिनि एसडि साहेब एबं चिनि इन्जिनियार बरनो जों फैयो ताइ गोबां मा भिलेजनि चेयारमेन साब जुनाल चेयारमेन रंनो बतयो जों दिनै बियुनो आमसायाव गुरिखा गाय और आमसायनि जे लामा हामिया रंनो दाखि दाखिखाय जों स्लामनानि बागै एबं बरकाथाल कायसा मार्केटो कायसा सुतैनो ब्लाइखा हामियां टंखा आबरंनो जों दिनै नायखा एकाखाय एडिसिनि जे हामखारायनि जे सामुं बटांनो तैनो जों दिनै अचिनो गुरिमानि गाय जों दाखि दाखिनो अमनो चिनि इन्जिनियार साहेब एसडि साहेब साखा जे मनो एस्टिमेट खालाय जों दादिनो अ सामुंनो सेंजांनाय एंखाय बुसखांनि सालावबो जों टेबो गोबां मा आमसायाव थानाय वेस्ट जुनालनि आन्दाराव एकाखाय जों बिभिन्न साब जुनालाव थाङै ओमफ्रायनो हामखारायनि लामा बा सामुंनो जों थाङै नायनाय एबं आमसायनि लुखरावबो कक सावै दाखि दाखिखाय बरंनि आमसायनि जे जोंजालो खालायदोंमोन अमनो सकमननि बागै जों सामुं थांनाय होनै जोंनि कक रिजाक जों अबनो दाबो सामुं थां दङ आं खा खालायो लुखरंनि सुबा सुबानखाय एबं चिनि खाकाहाम चिनि इन्जिनियार साबि चिनि एसडि साहेब संरक गोबां मा खातै चिनि आमसायनि सामुंनो थांनाय मुसुंजांमोन जरावो लुखरक सुबा खाखाय जों चिनि हामखारायनि सामुंनो थांमाननाय एबं चिनि दफानि एलाका बा चिन्तिफ्रासोनो आमसाय एलाका केब डेभेलपमेन्ट होनो जों खाखाय